सोरखौबा मोजां मोनलायनानै फैनो गोनां बेवहाय जेबो गैया। सिख्लाया जाय सेंग्राया नोंखौ गारनानै थांदों बेखौ उनफिननाबो नायफिननाङा। बेफोरबायदि सिख्लाखौ आरो बेफोरबायदि सेंग्राखौ उनफिननाबो नायफिननाङा। मानो होनोब्ला मोजां मोननायाव बाहानासो खालामनानै गारखायो, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा। स' हेल' लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानांगौ। आरो आंनि भिडिअ लाबोनाया एसे माने लेट जाबाय दङ आरोना, एग्जाम सोलिबाय दङ नालाय, बेखायनो माने भिडिअआ एसे लेट फैबाय थागोन आरोना। नोंथांमोना सापर्ट खालामा आरोना, दा साननैसो माने आंनि भिडिअखौ सापर्ट खालामाखै आरोना, सापर्ट खालामा आरोना। आरो दिनैनि भिडिअखौथ' टाइटेल थाम्बनेल इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ सोरनि सायाव जागोन। जेम्सआ मा बुंदों नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै लाबानो जाबाय आरोना। थाम्बनेलाव होनायखौथ' नुनानै मिन्थिबाय जानो हाखागौ सोरखौ बुंदों, आदा जेम्सआ मा बुंदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबा मिन्थिगोन। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। बिदिब्ला नैबे भिडिअखौ फार्स्टआवनो नायदो, जेम्स आदाया मा बुंदों। दिनैनि भिडिअआव गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दिनै जोङो फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों जाबायदि दावराव नुगासिनो दङ, आङो बिसोर सानैखौ सिनायामोन। फेसबुकआव दावराव जाबाय जेब्ला गासैबो सिनाय मोनखायो। आरो आङो बुजायनो सानदोंमोन, नाथाय बुजायनो हानाय नङा। मानो होनोब्ला जाय हिन्जावा संसार जानायाव जोबोर दुखु मोनखांनाय सासे आइजो, दुखु मोनखांनानै फैनाय सासे आइजो, बेनि उनाव बिखौ दा सासे सेंग्राया फेसबुकनि गेजेरजों ओरैबायदि फानबोबाय, गोबां बायदिसिना बाथ्रा बुंनानै। दा आङो बिसोरनि दुखु सुखुखौ बुजि मोनदों। आङो बुजायनोबो सानदोंमोन, नाथाय आं बुजायनो हानाय नङा। थांखांनाय समाव आङो बेफोरबायदिनो एमजेनि प्रिति आं गोबां बाथ्रा बुजायदोंमोन, नाथाय आंनि मोजां बुजायनाया उल्था रिएक्सन जादों। बेनिफ्राय सनिया कुइन, बिसोरनि संसारावबो आङो हाबनानै बुजायदोंमोन, बेवहायबो आंनि मोजां बाथ्राया उल्था रिएक्सन जादों। बिनि थाखायनो बे बारनियावबो आङो जेबो बुजायला। बेनिफ्राय दा गासैबो नुदों, इउटुब आरो फेसबुकनि गेजेरजों आं थाम्बनेलाव होदों 6 जनसो इउटुबार्सनि गाबनाय। बिसोरो मोनसे समाव गावबा गावनि इउटुबनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों गाबनानै देखायदोंमोन, गावबा गावनि दुखुखौ सहायनो हायैयाव दुखु जानानै। नाथाय फेसबुक आरो इउटुब ससियेल मिडियाया रावनिबो बिमा बिफानि नङा। इउटुबाव नों रावनिबो मोखां गन्थं जेबो सेहेरा नुवाखै, नोंखौ कमेन्टल'सो खालामदों। जोङो इउटुब आरो फेसबुकआव फैनानै नोंनि दुखु सुखुखौ रायजोफोरनो देखायफैयोब्ला नोंखौ माबायदि मजाक उरायो। दिनै बिसोरनि गाबनायखौ लाजोबना फैनानै जमा खालामना होदो, बिसोरनि दुखुआव माबायदि मजाक उरायदो। बेनो जाबाय फेसबुक आरो इउटुब ससियेल मिडिया। बेवहाय नोंनि रावबो आंगो होननाय गैया, नोंखौ आय होननाय गैया, खुनु गेरेन्टि गैया। बेवहाय नोंखौ बासायगोन ना नोंखौ खोलैगोन, रावनिबो महर मोखां मुस्रि नुवाखै। नोंखौ मजाक उरायो, दुखुनि समावबो नोंखौ मजाक उरायगोन, सुखुनि समावबो, नोंनि रंजानाय समावबो नोंनि हिंसा जागोन। बेनो जाबाय इउटुब आरो फेसबुक। रावबो फेसबुकआव बा इउटुबाव फैनानै गावनि दुखु सुखुखौ सहसाव बुंनानै लाफैनाङा। जियानो जा, दा जोंनिया मोजां मोनलायनायनि सायाव गोबां बाथ्रा सावरायगोन। मोजां मोनलायनायाव गारलायनो थाखाय सासेया बाहानासो खालामो, सिख्लायानो जा सेंग्रायानो जा, ड्रामासो खालामो, भेक्सनसो खालामो। बेखौ आङो मोजाङैनो मिथिगौ। मोजां मोनलायनायाव नों गाव हारसिंनो दोनदाल लानानै आलायनानै थैनो गोनांबो जायो, सोरनिबा सासेनि थाखाय। आं सानो मोजां मोनलायनायाव जोनोमगिरि बिमा बिफायानो नोंखौ गारनानै थैनानै थाङो। सोरखौबा मोजां मोनलायनानै थैनो गोनां बेवहाय जेबो गैया।
जाय सिख्लाया जाय सेंग्राया नोंखौ गारनानै थांदों बेखौ उनफिननाबो नायफिननाङा। बेफोरबायदि सिख्लाखौ आरो बेफोरबायदि सेंग्राखौ उनफिननाबो नायफिननाङा। मानो होनोब्ला मोजां मोननायाव बाहानासो खालामनानै गारखायो सेंग्रायानो जा सिख्लायानो जा। बैफोरबायदि सिख्लानि थाखाय बैफोरबायदि सेंग्रानि थाखाय बाथ्राखौनो रायलायनाङा, बाथ्राखौनो सावरायनाङा। आंनि एक्समोनबो नाम लानाङा। मोजां मोनलायनायाव जाय सिख्लाया नोंखौ थगायनानै थांदों, जाय सेंग्राया नोंखौ थगायनानै थांदों, आंनि एक्सबो होननानै बेखौ नाम लानाङा, बेनि बाथ्रा रायखांनोबो नाङा, बेखौ नायनो गोनाङानो गैया। नोंनि जोनोमगिरि बिमा बिफायानो नोंखौ गारनानै थांदोंब्ला बेलाय सोरो? बेनि बागै गोदोनायाव दोनदाल आलायनानै थैनो गोनां जेबो गैया। मोजां मोननानै नोङो दुखु जादोंब्ला बे दुखुनि समाव नों गावखौनो गोरा खालामनानै स्ट्रं खालामनानै थानो रोंनांगोन। बै समाव नोङो मोजां मोजां भिडिअ नायनांगोन। गोबां मोजां मोजां भिडिअ दङ, गोबां सोलोंनो मोनो दिनैनि दिनाव इउटुबाव थांनानै। दुखुनि समाव नों माबायदि थांना थानो हायो, नोंखौ साननै सानथाम सानब्रैनि अनगा नोंखौ रावबो दुखु होनो हाया नों स्ट्रंब्ला। मोजां मोनलायनाया एसेबां गिदिर बाथ्रा नङा। सोरबाया नोंखौ मोजां मोनगोन, नोंखौ गारनानै थांगोन, नाथाय नोंनि गोदोनायाव गुबुनासो दौलें आलायना गालांगोन। बेखौ मोजाङै गोसोआव ला। बेनिखायनो मोजां मोनज्लायनानै जोनोमगिरि बिमा बिफाया जेरै गारनानै थांदों नोंखौ, मोजां मोनलायनायाव मालाबाबो सुइसाइड जानानै मालाबाबो थैनाङा, स्ट्रं जानांगौ। मोजां मोननानै सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राया गारना थांनायाव बे संसाराव नोंनि खामानिया, नोंनि जिउआ जोबनानै थाङाखै। मोजां मोननानै गारना थांनायनि उनाव नोङो गावखौनो स्ट्रंसो खालामनांगोन। नों खामानि मावनांगोन। गोबाङानो सानना लायो मोजां मोनबाय गारनानै थांबाय संसारानो जोब्बाय। न'। सोरबा सासे सिख्लाया गारनानै थांनायाव बेवहाय संसारा जोबाखै। संसारा आगोलथिं गोबां गोलाव दंबयो, गोबां खामानि मावनो गोनां दंबयो। दंना गैया? गोबां मानसियानो सोरबा सासे सिख्ला गारनायनि उनाव, सोरबा सासे हिनजाव गारनायनि उनाव ओरैबायदि डाउन जायो, संसारानो जोब्बाय। संसारावनो बेनि अनगा जेबो गैला। संसाराव खामानियानो गैला। जुमाय सेरेब फाग्ला बायदि गिदिंथिङो। सोरबा सासे सिख्लाया बा सोरबा सासे सेंग्राया गारनानै थांनायाव बे संसारा जोबाखै। जिउआव गोबां खामानि दङ। सोरखौबा गारनो थाखाय सोरबा सासेया नङा सासेया बाहानासो खालामो, फावथिनासो देखायो। बेनिखायनो गाबनांगौ गैया। खुनु गाबनांगौ गैया। खामानि माव, मोजाङै था, स्ट्रं। नोंनि दुखुखौ शेयार खालाम। गोरों मानसिजों लोगो जा। दुखु जायो मानसिया, गोरों मानसिजों लोगो जा। नोंनि दुखुखौ शेयार खालाम। साननै सानथाम सानब्रै सानबा बेनि गेजेरावनो नोंनि बे दुखुआ जोबलांगोन। आरो बे मानसिखौ उनफिननाबो नायनाङा। जिन्दगि बे रावबो नङा। बे फैदोंमोन आरो थांफिनबाय। बिनि बागै जेबो साननांगौ गैया। खामानि माव, जिबनाव बिजि था लाइफआव। सोरखौबा सानबाय थानांगौ जेबो गैया फंबाय आरो बिनानावमोन। बाहानासो मोजां मोनलायनाया। स्ट्रं जानांगौ मानसिया, स्ट्रं। गोसोआ गोरा जानांगौ, दाद जानांगौ। नोंखौ रावबो जेबो खालामनो हाया। सोरबा सिख्लायानो जा सेंग्रायानो जा मोजां मोनलायनायाव। दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय आदा जेम्सआ मा बुंखो। भिडिअखौथ' नायनानै नुखाबाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। आरोथ' नुखाबाय दंखायो सन्जिबा माने हाबा जाबाय। पस्टखौ नुबाय दङ, भिडिअ नङा सरि, पस्टखौ। आरो जुरिया मा पस्ट होबाय दङ बेखौथ' नोंथांमोना नुखाबाय दंखायो आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय बाय।